खानसे करै ओंखाय जों माबाय सिनाय जों खानसे ओंखाय अ हासिनि नंनाय अ राजनीति रोंगौ राजा खायसे सिया बक बरखि सि बक तामुंखा ताबक हा तामुंखा तामुखाय माखा आं काफा काफि मा दावनायसो किसा साइकेल आरो जे नों तामो हासे बुनि हां नांखाय नोंखाय बर दंनो नासा हा बर दंनि फला बमनाय छरे राजनीति रोंगौ लेखा फरा रोंगौ मेन जागा फाफाया कक थाइजोबाय एंखा आं राजा जादुंलै आं कि जादों जों त्रिपुरा हा सामनिसा अ त्रिपुरा हा वासनसे दाव जोंसे मा दंया अछे खालायजा दं जों यासि सलायदेर आइ खेलायदेर दाम बुं जारि माखा नों सिनाय ओइ सिनाय जा दाम खालाय माखा हा राजाना फालै जाथि दिन हा कमाबले तिरे ताम बागे तिने आरो फाइजने ना ताम वान सं ति तिने फाइया आरो आस्तो बलो अब सानाखै त दुखै बिषय आं साइमांला गाय आं काफा काफि मा दावनायसो किसा साइकेल आरो जे नों तामो हासे बुनि हां नांखाय नोंखाय बर दंनो नासा हा बर दंनि फला बमनाय छरे राजनीति रोंगौ लेखा फरा रोंगौ मेन जागा फाफाया कक थाइजोबाय एंखा गाबो सानाखै बेलेग गुरुत्व तामो ताइ ताम नो वान सुबै तिने आरो फाइ तामो रनो थाबा हाय ओंखाय जों हानि मालिक राजानि जात जोंसो बुंनि मुनि ना होंखाय जों ताइ तामो मा ना दंख जों जागा बर देंखा सबनाय जागा बर हा हानि बमागरा बरखि जागा बर जागा बर हाग्रि न खरि बिखे बिचाना उसे जागा बर होनलै आं राजा जादुंलै आं कि जागा बर जों त्रिपुरा हा सामनिसा अ त्रिपुरा हा वासनसे दाव जोंसे मा दंया अछे खालायजा दं ओंखाय आबो जों दंनारिया दंखमा जानारिया जाखमा जों नंखाता जों यासि सलायदेर आइ खेलायदेर दाम बुं जारि माखा नों सिनाय ओइ सिनाय जा दाम खालाय माखा हा दादिनो फालै जावै गोसोआव बुंखा हा आपे यदबा जों बाव गिमा नामा जों अ राजाना फालै जाथिनि जों हा कमाबले गेचिने राजा 184 जना राजा जाय फैया जों आबो राजा संसारि राष्ट्र संघ लिखित मानो ओंखाय जोंखे जाजा बर हा जों जाजा बर दा ओंखाय नों हानि मालिक राजा जादों नों बाखै जाजा बरखौ सिसारे नोंखि सिनाय दा सिया नों पाउदारलै गलामखौ गसिनो हा आं गलाम थांनाय बयनावबो चाकर मनि खाति जानाय बनो होनो गलाम ओंखाय आबो लोंनो खामदा जों बर राजनीति रोंगौ राजा खायसे सिया बक बरखि सि बक तामुंखा ताबक हा तामुंखा तामुखाय माखा अब साना थाखाय अनेक दुखेर বিষয় ताबले बसे खातुं जा गाबो महाराजनि बखाखै गाबो बाबा हाय गाय खाचा खाय बाय बसे खातुं जा जता मानदाय सरकार माने रात प्रिय अ दरावा सुनो जों खानसे करै ओंखाय जों माबाय सिनाय जों खानसे ओंखाय अ हासिनि नंनाय